दिनै 2 मार्च 2 मार्च सनकस्त सदि आबुंमुथुनि सा फारसे आलादा बड'लेण्ड दाबिजेननाय सान आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरखौ हिल्स एसटि स्टेटास होनायजों लोगोसे प्रप'ज बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनायजों लोगोसे बे मोनथाम दाबिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसामावनो सोमावसारनाय बे बड'लेण्ड दाबिजेननाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोननै साब डिभिजनावहाय बेखौ जागायनाय जादों। उदालगुरि जिल्लानि सानजा फारसे जे उदालगुरि साब डिभिजन बेखौ बरसलानिफ्राय जागायजेननानै नोलोबारि ओंखाम जानानै हरिसिंगायाव जि मोनसे मोननैबो जननिफ्राय जयै जि बेवहाय गेवलां सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। जोङो बेखौनो दिनै मेसेज होनो नागिरदों जि बुहुमनि सेरखाय बेरखाय बर'फोरखौ खौसे खालामनानै बर'फोरनि थामोनथा सिनायथि रैखाथि बेखौ आबुं मोनसे महर होनो जि जुजिजेननाय बड'फानि दैदेननायाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बे सोमावसारनाया जागायदोंमोन। दिनै बड'लेण्डआ दाफुंजायाखै। जोङो गेजेर ससेयाव जों BSc BTC मोन्दों, नाथाय बियो मालाबाबो जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिखौ मालाबाबो रोखा खालामनो हाया। बिनि थाखायनो दिनै बे दाबिखौ जोङो खालामबाय थादों आरो बेखौ जों जोबथा महर होगोन। दा बेनि जुजिनाया दिनै सोलिबाय थादों। नाथाय जोङो दिनै नुदों जाय बिथांमोना बे सिमांखौ नुजेनदोंमोन, बे सोमावसारनायखौ जागायजेनदोंमोन, जाय बिथांमोना दिनै राजखान्थि गोहोआव दङ, नाथाय बिथांमोनखौ जोङो दिनै लेहेम जानाय आरो गोसो गैयै बायदिसिना बिनि हेंथायै बिबुंथि होनाय बेखौ जों नुदों। जोङो नोंथांमोना बयबो मिथिगौ, दाख्लैबावै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिनि चिफ बिथाङा दिल्लीयाव थानानै आथिखालाव बड'लेण्ड मोननायनि बर'फोरनियाव जि क्राइटेरिया गैया, जिखिनि फिजिबिलिटि थानांगौ फिजिबिलिटि गैया, बेफोर बाथ्राफोरखौ बिथाङा गोदानै बुंफिननो हमदों। नाथाय बिथाङा जेब्ला सोमावसारदोंमोन, बिथाङा जेब्ला हाथियार दैनानै बड'लेण्ड दाबिदोंमोन, बे समाव बिथाङा बे बाथ्राफोरखौ साननो रोङाखैमोन नामा, बुजिनो रोङाखैमोन नामा, ना बिथाङा बेखौ अनलि गावनि गादि रैखाथिनि थाखाय बुंदों? बे जोंनि थाखाय साननो गोनां। आरो बेखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि मोनफ्रोमबो माहारि आफादफोरा गोख्रोङै सोंखारिदों आरो लाजिनाय मोनदों बिथांनि बेबायदि बिबुंथियाव। आरो बिथांखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसाया हुमखि होयो, बिथाङा बड'लेण्डखौ जुदि नांलाबा, मावनो हालाबा, बेखौ सोरजिनो हालाबा, बिनियाव सोलो कौशल आरो गोहो साननाय जुदि गैलाबा बिथाङा सिरि था। नाथाय जोंनि रायजो राजाखौ बेबायदि बिभ्रान्ति खालामनानै, बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै गोनो गोथोआव खोलैनाङा। जोंनि बर' फिसाफोरा दाबो गोबां आलानि आथानि जिउ खुंनो गोनां जादों। दाबो जेरैबायदि सोलोंथाइ मोननांगौ मोनाखै। सादा सिदा हजाजों बर' सुबुंफोरखौ बिथाङा जुदि मावनो हालाबा बेबायदि मिसलिड जाहाथे गोरोन्थि लामाजों बिथाङा दैदेना। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे NDP प्रग्रेसिभ जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट, इउनाइटेड पिपल्स पार्टि आरो बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो साफ्रोमबो बर' फिसाया बड'लेण्डखौ नांगोन, बड'लेण्डखौ जों सोरजिनानै लानांगोन। जों दिनै नुदों, जों दिनै जोंनि थानसालिखौ जों रैखाथि होनो हायाखै, जोंनि गिर्जाखौ जों रैखाथि होनो हायाखै, जोंनि जयगालयखौ जों रैखाथि होनो हायाखै। बर'जों लोगोसे बड'लेण्डआव थानाय प्रप'ज बड'लेण्डनि जि गुबुन गुबुन माहारिफोरखौ जोङो जेरैबायदि अननानै बिथांमोनखौबो जों जौगालांफोनांगौ, बेखौ हायाखै। बेखायनो बड'लेण्डआ जोंनि जोबथा सिमां। आरो दिनै बुहुमावनो जों नुदों, दिनै मोनफ्रोमबो माहारिया जुदि रैखाथि भाबै थांना थानांगौबा बेहा पलिटिकेल पावार, राजनैतिक आरो बिनि थाखाय मोनसे जुग्राफिकेल एरिया बे नांगोन। आरो बर'फोरनि थाखायबो जोङो रैखाथि महरै जों थांनानै थानो जोङो जि मोनसे सिमां नुदों, मास्टार रेस महरै जों थांना थानायनि सिमां नुदों। बिनि थाखाय जोंनो 1 नम्बरावनो बड'लेण्डखौ नांगोन। बिनि उनाव जोंनि सोलोंथाइ, बिनि आबाद बिथिं, जोंनि समाज बिथिं, जोंनि फारफ्रोमबो राजनैतिक, जोंनि फालांगि गासैथिंबो जोङो गोख्रों जानो हानांगोन। अब्लासो जों माहारि हिसाबै गसंथानो हागोन। बेखायनो जोङो दिनै मेसेज होनांगोन, बे सोमावसारनाया जेब्लासिम बड'लेण्ड जाया बे थांबाय थागोन। बेनि थाखाय जोङो आथिखालाव जोंनि गोदान जोलै साफ्रोमबो बर' फिसा फरायसुला फरायसुलि, आइ आफा, रायजो राजा, गोदान जोहोलाव, सेंग्रा सिख्ला, बोराइ बेन्थ' गासैबो बे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन। जों आथिखालाव बड'लेण्डनि थाखाय जुजिनांगोन। जोंनि बिसायख'थियानो होन, जोंनि मावनाय दांनायानो होन, जोंनि सोलोंथाइयानो होन, जों जेरावबो जोंनि मावनाय दांनायाव जोङो
जेब्लाबो बड'लेण्डनि सिमांखौ नुनांगोन आरो बड'लेण्डनि थाखाय जों बिसायख'थियाव बाहागो लानांगोन अब्लासो बड'लेण्डआ सम्भब जागोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि माने जि ओंथि गैयै बिबुंथि आरो बिथांजों जि दैजेनजानाय बेबायदि जुदि राजखान्थि दैदेनगिरिफोरा जुदि बिथांखौ सापर्ट खालामनानै खामानि मावबाय थायोबा बड'लेण्डआ मालाबाबो महर मोननाय नङा आरो बर' माहारिया मालाबाबो रैखाथि मोननाय नङा। जों आथिखालाव नुदों जोङो नर्थ इस्टखौ डेभेलप खालामनायनि मुङै दिनै गुबुन गुबुन माहारिफोरखौ बिथिं जोङो हा हु होनाय बायदिसिना कम्पानिफोरनो हा हु होनाय दिनै जि केब आयेन लानानै फैदों जि 6 कमिउनिटिनो ST होनो नागिरदों बेफोर गासैबो जिखिनि राजखान्थि महरै बिथांमोना गावसोरनि गादि बासायनायनि थांखि जिखिनि खामानिखौ मावनो नागिरदों बे थारैनो नैबे नर्थ इस्टनि जि थागिबि माहारिनि जोबस्रांनाय मोनसे खामानि जागोन आरो बेखौ जारिमिना मालाबाबो रेहाय होनाय नङा। बे सैथो खामानियावहाय मालाबाबो जारिमिना बेखौ निमाहा होनाय नङा आरो रायजो राजाया बेखौ निमाहा होनाय नङा। बेखायनो रायजो राजाया सांग्रां जानांगोन आथिखालनि जि इयुन जोलै सांग्रां जानांगोन आरो जोंनि सोमावसारनाया गोख्रों जानांगोन। बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो बर' फिसाया जोङो साफ्रोमबो जांख्रिखांनांगोन मोनफ्रोमबो न'खराव जांख्रिखांनांगोन मोनफ्रोमबो समाजाव जांख्रिखानांगोन अब्लासो आलादा बड'लेण्डआ जोबथा महर मोनगोन।